हे गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसेबाव बरायफिनबाय लोगोसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबाय। आयदाया जाबाय ग्रेड 3 नि जानो गोनां एग्जाम्सनि थाखाय मोनसे फिसा मक टेस्ट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनखौ एसेब्लाबो हेल्प खालामगोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालाम। आं बिदिनो नोंथांमोननि सेराव गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। फैदो दाना गोलाव खालामालासिनो जागायनोसै। नाम्बार 1 कुइसन 1942 मायथाइयाव आजाद हिन्द फौज एबा भारतारि हादोरनि आर्मि एबा इन्डियान नेशनेल आर्मिखौ सोर गायसनजेनदोंमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए महन सिंह। महन सिंहआनो 1942 मायथाइयाव आजाद हिन्द फौजखौ गायसनजेनदोंमोन। नाम्बार 2 कुइसन हिन्दु बुहुम फरायसालिया 1817 मायथाइयाव बहा जागायजेनदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन कलकाता अप्शन बी। हिन्दु बुहुम फरायसालिखौ 1817 मायथाइयाव कलकातायाव जागायजेनदोंमोन। नाम्बार 3 कुइसन संबिधानाव मुंख'नाय फान्डामेन्टेल्स डिउटिनि गासै अनजिमाया जाबाय गासै मोनबेसे? अप्शन सी 11। संबिधानाव मुंख'नाय फान्डामेन्टेल्स डिउटिसनि गासै अनजिमाया जाबाय 11टा एबा 11टा। नाम्बार 4 कुइसन गाहायाव मुंख'नायफोरनि गेजेराव सोरखौ भारतनि नेपलियन होननानै बुंनाय जायो? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी समुद्रगुप्त। गाहायाव मुंख'नायफोरनि गेजेराव समुद्रगुप्तखौ भारतनि नेपलियन होननानैबो बुंनाय जायो। नाम्बार 5 कुइसन 1906 मायथाइयाव गायसनजानाय मुस्लिम लीगनि दैदेनगिरिया सोरमोन? बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए आगा खान। 1906 मायथाइयाव गायसनजानाय मुस्लिम लीगनि दैदेनगिरिया जाबाय आगा खानमोन। नाम्बार 6 कुइसन भारतनि बयनिख्रुइ देरसिन आरो गोजामसिन दोनथुमनाय एबा मिउजियामा बबे? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन बी इन्डियान मिउजियाम। बहा दङ? कलकातायाव। इन्डियान मिउजियामानो भारतनि बयनिख्रुइ देरसिन आरो गोजामसिन मिउजियाममोन। नाम्बार 7 कुइसन गाहाय मन्थ्रिखौ लांदां जायगा थिसनलाय होयो। मा होनना बुंदों? नाम्बार 7 कुइसनाव गाहाय मन्थ्रिखौ एबा चिफ मिनिस्टारखौ सोर एपइन्टमेन्ट होयो होनना बुंदों एबा एपइन्टमेन्ट खालामो होनना बुंदों? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी गभर्नर। नाम्बार 8 कुइसन आलेकजेन्डारनि हेंथा खालामनाय भारतनि राजाया सोरमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी परास। आलेकजेन्डारनि हेंथा खालामनाय भारतनि राजाया जाबाय परासमोन। नाम्बार 9 कुइसन जोंनि हारा आरो हाथाया गोरलैयै लांदां जायगाजों सोमजिनाय एबा जोंनि हारा आरो हाथाया माजों दाजानाय होननानै सोंदों नाम्बार 9 कुइसन। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए ट्रिकेलसियाम। नाम्बार 10 कुइसन गाहायाव मुंख'नाय बबे मोनसे बेरामा हौवाफोरनिख्रुइ हिन्जावफोरखौ गोरलैयैनो गाग्लोबसिनो एबा हौवाफोरनिख्रुइ हिन्जावफोरनाव थाबसिनै जासिनो? अब्ला बियो जागोन अप्शन बी हार्ट एटेक। नाम्बार 11 कुइसन 2024 मायथाइनि पेरिस अलिम्पिकनि स्ल'गाना मा? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन गेम्स वाइड अपेन। 2024 मायथाइनि पेरिस अलिम्पिकनि स्ल'गाना जाबाय गेम्स वाइड अपेन। नाम्बार 12 कुइसन भारतआव गायसनजानाय गिबि बेंकआ मामोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन डी बेंक अफ हिन्दुस्तान। बेंक अफ हिन्दुस्तानानो भारतनि गिबिसिन बेंकमोन। नाम्बार 13 कुइसन सा सानजा फ्रन्टियार नर्थ इस्ट फ्रन्टियारनि गाहाय मावख'आ बहा दङ? अब्ला जोंहा नाम्बार 13 कुइसनाव मा होनदों? नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेनि गाहाय मावख'आ बहा दं होनना सोंदों। अब्ला जोंथ' बेखौ बयबो मिथिखायो नङा होमबा? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए मालिगाव गुवाहाटियाव। गुवाहाटिनि मालिगावनो सा सानजा फ्रन्टियार रेलवेनि हेडक्वार्टारा दङ। नाम्बार 14 कुइसन बांग्रिनि गोख्रैथिखौ सुनो हायो जों मा होनदों? बांग्रि मावनायनि गोख्रैथिखौ माजों सुनो हायो? अब्ला बेनि राइट एन्सारा जागोन नैबे अप्शन बी अन दा रिक्टार स्केल। नाम्बार 15 कुइसन गीता रहस्य मुंनि बिजाबखौ सोर लिरदोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन सी बिजि तिलक एबा बाल गंगाधर तिलकआ गीता रहस्य होननाय मुंनि बिजाबखौ लिरदोंमोन। नाम्बार 16 कुइसन स्प्रिंजिं टाइगार बिजाबा सोरनि जिउखौरां? बे जाबाय सुभाष चन्द्र बसनि जिउखौरांमोन। स्प्रिंजिं टाइगार बिजाबा सुभाष चन्द्र बसनि जिउखौरां। 1905 मायथाइयाव दा सार्भेन्ट अफ इन्डिया ससाइटिखौ सोर दादोंमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अप्शन ए गपाल कृष्ण गोखाले। 1905 मायथाइयाव दा सार्भेन्ट अफ इन्डिया ससाइटिखौ गपाल कृष्ण गोखलेया
दादोंमोन। नम्बर 18 कुइसन सेबिनि आबुं महरा जाबाय अप्शन बी सिकिउरिटीज एंड एक्सचेंज बोर्ड ऑफ इंडिया। 19 नम्बर कुइसन संविधान बानायनो थाखाय संविधान आफादनो बेसेबां सम लादोंमोन? अब्ला बिनि राइट आन्सार जागोन अप्शन सी 2 years 11 months and 18 days। नम्बर 20 कुइसन आथिखालाव भारतनि आयेन आरो बिजिरनाय बिफाननि केबिनेट मन्थ्रिया सोर? बिनि राइट आन्सार जागोन किरेन रिजिजु। आथिखालाव भारतनि आयेन आरो बिजिरनाय बिफाननि केबिनेट मन्थ्रिया जाबाय किरेन रिजिजु। दिनैनि भिडिअ एसेबाङानोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना हो, शेयार खालाम आरो नेक्स्ट समाव आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामनानै बुंहरबानो जाबाय। आरो नोंथाङा जुदि ग्रेड 3 नि थाखाय बर'नि बिजाब बायनानै मोनाखैब्ला आं डिसक्रिप्शनाव इबुक बानायदों, डाउनलड खालामना लानो हागोन। आरो प्रेक्टिसनि थाखाय OMR एन्सार शीटबो आङो शीटनि लिंकखौबो होनानै दोनदों डिसक्रिप्शनाव, नोंथाङा डाउनलड खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै।